Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांखौ आंनि YouTube channel आव बरायबाय। नोंथांनि सिगाङाव फिनआरोबाव गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय जानांगौ thumbnail बा टाइटल नायनानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो लोगोफोर आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावदों। बे भिडिअआनो जाहैबाय लोगोफोर konjita बर'नि बागैनो लाबोदों आरोना। konjita बर'आथ' मा जादों नोंथांमोना दाख्लैनिफ्राय नुबोगासिनो दंखायो। ओमफ्राय बिनिनो आङो मोनसे पस्ट मोननो हाबावदों आरोना। ओमफ्राय बिनि उनाव मोनसे फिसायनिबो मोनसे दैदेनखौ रिप्लाइ होनाय मोनसे भिडिअ मोनदों। नोंथांमोना बे भिडिअखौ नुवाखैब्ला नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों नायना लानो हागोन आरोना। ओमफ्राय फार्स्टआव आङो konjitaनि आपडेटखौ होग्रोनो सानदों। konjitaया मा आपडेट होदों होनना बुङोब्ला konjitaयाहाय मोनसे पस्टखौ शेयार खालामना लिरदों आरोना, जेरावहाय दैदेना बुंनाय दंमोन जे मासावनो 30,000 40,000 खामायो, नोंलाय मा खामायो होननानै konjita फिसायखौ मोनसे जावनाय एबा बखिनाय मोनसे भिडिअ दंमोन ना, बुंदोंमोन ना जेनोखि दैदेना गावखौ मासावनो 30,000 बा 40,000 खामाय होनना बुंना लादोंमोन ना। बे भिडिअखौनो शेयार खालामनानै konjitaया मोनसे पस्ट लिरदों आरोना। बे बेखौ आं स्क्रिनावबो होगोन, नोंथांमोना फरायना लानो हागोन। ओमफ्राय आं दा बेखौ नोंथांमोननो फरायना होनि मा लिरदों बाव। konjita लिरदों, बे बोरमा जाम्बाया बिब्दि खामायोब्ला माथो गावनि गारिखौ बिसि गोसथोनाय हौवायासो बन्दकनिफ्राय सुख'ना होखो। आंबो मोननांगौ दं दैदेननाव, बे बाराव गारिखौ आं लायगोन, रायजोफोर साइकेलबो बायनो हाया बियो। बेफोरबायदि लिरनानै बिथाङा बै दैदेननि जेनोखि सिगाङाव बुंदोंमोन जे konjita फिसायखौ 10,000ल' खामायो कम्पानियाव थानानै होनना बुंदोंमोन ना। बे भिडिअखौ शेयार खालामनो बिथाङा बेफोरबायदि लिरदों आरोना, नोंथांमोनाबो नुखाबाय। ओमफ्राय बेनि उनावहाय आङो konjita फिसाया दैदेनखौ मा बुंदों बेनि आं बे भिडिअखौ ससे होनो हागोन, नोंथांमोना नायना लाबानो जाबाय। बिनि उनाव नोंथांमोनजों लोगो मोनसिगोन। बिदिबा नायना लागोदो लोगोफोर। हेलौ गासिबो, नै जोंना सिक्किमाव लेबार मावलायबाय। मालाय दैदेन मोनासो रिल्स बानाय 40-50,000 खामायो, जोंना सिक्किमाव थानानै नै 10,000ल' खामायोलै रायजोफोर जोंना। फादों उफाय गैया, जिरायनोनो मोना अखा हाबाबो, लेबार मावग्रा मानसि नालाय। नै लोगोफ्राबो गासिबो दंजोबो, नै बेस्राफ्रा हानानै गिदिरदां मेसिनफ्राबो सालावजोब लोगोफोर। दैदेना रिल्स बानायनानै 40,000 खामायोब्ला आंना सिक्किमाव लेबार मावनानै 10,000आनो थोयो। गोजोन्थों लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोना बै भिडिअखौ नुखाबाय। बै भिडिअखौ नुनानै नोंथांमोना मा बुंनो सानो नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों बुंहरबा जाबाय। ओमफ्राय आंथ' बारा जेबो बुंला। दाख्लै जेनोखि फार्स्टआवहाय konjitaया दैदेनजोंसो इसेबां माने सापर्ट होदोंमोन, दा बोरै दैदेनखौहायसो उल्था माबाफिनखो बेखौथ' जों बुंनो हाला। बेफोर गावसिनि पार्सनेल मेटार होनजाबाय आरोना। बिथांमोना मा जालायदों मा जालायाखै सिंफ्राव बेखौ जों मिथिला आरोना। जिखुनु जों जेनोखि ससियेल मिडियाआव नुदों, ससियेल मिडियाआव गावसोर बुंना लादों, बेनि रिपर्टखौ लानानैसो आं नोंथांमोनजों नैबे भिडिअखौ शेयार खालामहरनाय जादों। ओमफ्राय भिडिअखौबो बारा गोलाव बानायला। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, साबस्क्राइब खालाम। थाबै लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआव। बाय बाय।